खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 15 जानुवारि 2026 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, खैफोद साग्लोबनो हागौ, गोबां दुखु खस्थ' सैनांगोन, गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। बृष राशि, थांखियाव सौहैनो गोहो बोलो मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, नखराव अनलायनाय बांगोन। मिथुन राशि, गोब्राब नाजाथाबनायजों गोसोनि साननाय लुबैनायखौ मोनफुंनो हागोन, गोहैलो आखुखौ नागारनानै सोलिनांगोन। कर्कट राशि, नाजानायनि गाहाम फिथाइखौ मोनफुंनो गोब्राब जागोन, बिमा बिफानि मेगनाव मोदै होफ्लांनो हागौ, गोसोआ गाबखांगोन। सिंह राशि, साना बायदि गोमोथाव जाथायजों बुंफबनाय जागोन, मोजां हाबा मावनायनि गाहाम फिथाइ मोननाय नङा, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। कन्या राशि, मावनो लानाय हाबाफोराव जाफुंसारनाय मोनगोन, साहस बांगोन, फंबायनो सुखु होनो हागोन। तुला राशि, साना खाबु गोनां, बेसेन गोसा मुवा बेसाद आखाइयाव फैगोन, गोसोनि खोथाफोरखौ बुंफोरनानै लानो हागोन। वृश्चिक राशि, साख्रिनि रादाब खोनानो मोनगोन, नखरनि थासारिया साबस्रांगोन, बिमा बिफाखौ सुखु होनो हागोन। धनु राशि, लोगोफोरजों सोमोन्दो नागारलायनो हागौ, गोसोखौ गोरा खालामना थानांगोन, गावखौ जोथोन लानांगोन। मकर राशि, गोरोन्थिफोरजों सोलोंनो खाबु मोनगोन, बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, साना गाहामै बारनाय नङा। कुम्भ राशि, नखर गोजोननि थाखाय फुजा होनांगोन, दुखुथिया सुबुंनो दान होयोब्ला गाहाम जागोन। मीन राशि, थांखि लानायाव देरहासार जानो हानाय नङा, गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन, गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।